हाय लोगोफोर आं नै दिनै दं उदालगुरिनि बे दुर्गा मण्डपाव बेवहाय मोनसे हेन्डलुम एन्ड टेक्सटाइलनि मोनसे एक्सप' जादों आरो लोगोसे बेयाव जोंनि दिनै मोनसे मोजां एवार्डेस प्रग्राम जादों बे एवार्डेस प्रग्रामाव आं सानै आइजोफोरनिफ्राय मिथिनानै लागोन सासे जाहैबाय जुगामि रानि दैमारि आरो सासे जाबाय बिजिता आं बिथांमोननिफ्राय मिथिनानै लानि जे दिनै जोंनि दानाय लुनाय बे हेन्डलुम एन्ड टेक्सटाइलनि दानाय लुनाया मानो खमायलांगासिनो दं आं बिथां जुगामि रानि दैमारिनिफ्राय मिथिनानै लानो फै बिदिब्ला खुलुमबाय गिबियावनो जुगामि रानि दैमारि खुलुमबाय गिबियावनो नोंथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय दा दिनैनि बे हेन्डलुम टेक्सटाइलनि बे हाबाफारियावहाय उदालगुरि जिल्ला बे दुर्गा मण्डपावहाय जादों दा बेयावहाय दसे सम नुजाथि फैबाय दा बेयावहाय जोंहा मानगोनां बिथांखौ लोगो मोनबाय दा बेहाय नोंथाङा जे जोंनियाव सोंदों बियो जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय जोंनि माखासे गाननाय जोमनायफोरा जोंनि आखाइजों दानाय जिफोरा जे खमायलांदों मानि थाखाय खमायलांदों बिनि मुल जाहोना मा बिनि जाहोन नङा होमबा दा माखासे जोंनि गेजेरावहाय गोबां जोंनि बर'फ्रा जोंनि बर' माहारिनि गेजेराव गोबां आबाद मावनानै जानाय बा जों हाजिरा खामला मावनानै जानाय गोबां न'खरफोर दङ दा बेनि गेजेरजों माखासे जोंहा आइजोफ्रा हाजिरा मावनानै जाग्राबो दङ दा बेयावहाय माखासे खुन्दुंफोरखौ नांगौ बायदि मोननो थाङा आरो खुन्दुंफोरखौ जोङो बायनो थाखाय जोंहा राहा मोना दा बे हिसाबै जोंनि आइजोफ्रा आरो जोंनि माखासे आइजोफोरनि जोंनि हौवा माहारिफ्रा बा बिथांमोना दिनै माखासे मावनाय दांनायनि गेजेरजों बिथां आइजोफोरनो खुन्दुंफोरखौ बायनानै होनो हाया बेफोरबायदि आरो माखासे जेंनाया जाबाय गोबां जोंहा एम्फौ फिसिनाय हाबाफारि जेरैहाय एम्फौ फिसिनानै फिथोब मोनो दा बे फिथोबखौहाय गोदोनि समनिफ्रायनो थावख्रि लुनानै दायो इन्दि गावनि आखाइजोंनो दायोमोन आरो बिनि गेजेरजों दानानै फानोमोनबो गावनि आखाइजोंनो गामसा दख'ना बिदन बिदिनो आगर गुबै दावराइ मोख्रेब फारौ मेगन बेफोरबायदि गोबां आगरफोरखौ बुदां बलब आगर खरखा गंब्रै बेफोरबायदि गोबां आगरफोरनि जोंनि बर' बिमा आइजोफोरा जेनेबा दानानै फानोमोन दा बेफोरखौ दायोब्ला जोंहा माखासे गोबां खस्थ' खालामनाङो आखाइजोंनो सोंनाय आखाइजोंनो सानाय आखाइजोंनो जोंहा दिनै आथिंखौ लानानै गाख्लायनाय बोखोनाय दासोनाय बेफोरबायदि आर'नाइफोरावबो गोबां बेबायदि खस्थ' मोनो हरनांनाय आरो बेबायदिनो सानै मानसि बेफोरबायदि नाङो आर'नाइ जि दानायावबो दा बे हिसाबै जोंहा माखासे बिदि आखाइजों दानाय जोंनि हारिमुनि गाननाय जोमनायफोरा आखाइजों दानायफ्रा एसे गोमालांनो हमदों अब्लाबो माखासे जोंनि गामियारियाव थानायफ्रा जायफ्रानोखि आइजोफ्रा दानायाव इन्टारेस्ट गोनां दानायाव मुखुब बिथांमोना दिनैसिमबो न'आवहायनो दायो औवानि खुन्था साल खुन्था बानायनानै आरो बिदिनो गयफोरनिफ्राबो बानायजायो आरो बिदिनो सामफेरफोर गनसिफोरखौ बेबायदिनो गय दंफांनिफ्रायबो औवाफोरनिफ्रायबो सैनानै फिसा बिदिनो बानायनानै जोङो दानो हायो आरो नोलो बेफोरबायदिखौबो जोङो माखासे जोंनि न'आव थानाय औवाफोरजोंबो बा गय बिफांफोरजोंबो जेनेबा गोराखौ जों बानायनानै दानो हायो खालामनानै जों गोबां आगजु बानायनानै जोंनि गेजेराव दानो हानाय गोदोनिफ्रायनो दङमोन दायो बे हिसाबै दानि दिनावहाय मडार्न जुग सोलायनाय जुग नङा होमबा दायो मेलेमजों खारफायो जों मा सानो बिदिनो जों खारफानो गोनां थायो दा बेयाव माखासे जोंनि गाननाय जोमनायफोराव जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जोंगा मागाखौ लुबैयो दा बे जोंगा मागाखौ लुबैनाय हिसाबै गाननाय जोमनायाबो दिनै माखासे बेलेग गुबुनै ड्रेस बेफोरबायदि गाननो हमबाय बेबायदिनो मेसिनाव दानायफोरखौ गाननो हमबाय आरो मेसिनावहाय जेरैबायदि आगर गिदिर बानायनो हागोन मानसिनियाव बेरखांनो हानाय बेफोरबायदि अनेक बिबारफोर बायदिसिना आगरफोरखौ माने मेसिनजोंहाय थाब एरखांनानै माने बानायनो हायो दा बे हिसाबै मबे बुस्थुखौ गानोब्ला कालार गोनां बा बिबारा बारफ्रुनाय बेफोरबायदि थाब नुगोन बा महराव बेरखांगोन दा बे बुस्थुखौसो जोंनि लाइमोन सेंग्राफ्रा बा जोंनि दानि मडार्न जुगावहाय थाब एट्रेक्ट खालामो आरो थाब बेफोरखौ लाबोयो जुगामि रानि दैमारि आं नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैगोन दाउसा मोख्रेब आगरखौ सोर दिहुनजेनामोन दा बेखौ दाउसा मोख्रेब आगरखौथ' दिहुनजेननायखौहाय आं दा मा होननानै बुंनो दा माखासे जों दानाय लुनायनि फारसे जों माखासे लेखाफोर थायो दा बेफोरावहाय जोङो नायनाय जायाखै आरो जोङो जेनेबा बेफोरनि बिखय जोङो एसेबां मानि गोथौ बिजिरथ'वाखै जोङो दासो मोनबेसे आगरफोर दङ दिंखिया आगर माबा माबि दङ ओरैनोथ' जोंनि बर'फोरनि
गेजेराव गोबां आगरफोर दङ गोबां आगरफोर दङ सानथ्र'हायै सानथ्र'हायै आगरफोर दङ बेफोरखो जों नायबिजिरनांगौबा जोङो सम नाङा हायो सानसेनि गेजेरावबाबो हायो जोङो अब्लाबो जेनेबा जोङो दायो जों हिसाबै जों माने बेखौ बुंनो थाखाय जोङो माखासेखौ हागोनब्लाबो माखासेखौ जों बावबाय दा बावनायखौथ' जों आरो बोरै बुंनो हानो नङा राइट जाबाय जासिगोन दे